दा नोंथाङा सानदों नामा दानिया जेनेबा इउपिपिएलआ बिराद स्ट्रं जानानै बा बिराद गोहोगोरा जानानै खामानि मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय जिथु बिसायख'थि बेयावहाय गोरलैयैनो देरहालांगोन होनना सानदों नामा परिबर्तन जादों होननानै बुंदों मबेयाव परिबर्तन आरो मबेयाव परिबर्तन जायासै माबा बुंगोन नामा बेयाव दिनै बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव मैखोमै पलिटिकेल पार्टि दङ होनना बुङोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै दोलोजों अरजाबलायनाया दासिमबो दङ सिगांनिफ्रायनो जागासिनो दङ सिगांनिफ्रायनो अरजाबलायनो हाया बेखौ बे मुं थिसनखानाय फारसेथिंहाय बिजेपि आरो कंग्रेस रिसेन्टलि बिथांमोना बिटिआरआव गोबां आगान होदों बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिटिआरआव गावसोरनि खुंथाय गोहो लाबोनो बिथांमोनाबो नारा नाथा नाजादों जानजि खाफ्रादों मा बुंगोन सार बेयाव खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डआ बे समाव दङ अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि बिथां आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी सारजों आरो दिनै आं माखासे खोथाखौ मिथिना लानो थाखाय बिथांनि खाथियाव फैदों जिहेतु मोखाङाव 2025 बिटिसि इलेक्सन बा बिसायख'थि आरो बे बिसायख'थिखौ लानानै दिनै गोबां राजखान्थि हान्जाफोरा बिखौ बे हाब्रु सालायनाय जागासिनो दं मबे सैथो मबे लामाजों थांबा रायजो राजाफ्रा थार लामाखौ मोनगोन गोग्गो सरकार मोनगोन बे नाथाय रायजो राजानि आखायाव दा बेनिखायनो इउपिपिएल राजखान्थि हिसाबै बिथांमोना बेसेबां साग्रिद बेखौ आं बिथांनिफ्राय लागोन आरो माखासे खोथाखौ बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन बे समाव आं बिथां सार बसुमतारीखौ खुलुमबाय बे समाव जिहेतु मोखाङाव फैगासिनो दङ बिसायख'थि इउपिपिएल हिसाबै दिनै सरकार दासिमबो सोलिगासिनो दङ आरो नेक्स्ट जितु 5 बोसोर जितु 5 बोसोर बे 5 बोसोरनि बिटिसि खुंथाय गोहोखौ लाबोनो थाखाय गोबां राजखान्थि हान्जाया बोलो फोरादों आरो खुंथायखौ लांनो थाखाय गावनि आखायाव लाबोनो थाखाय बिथांमोना गोबां नाजादों बेबायदिनो उनफिनना थानायखौ नुवाखै नोंथांमोननि जितु इउपिपिएल दोलो दा माबायदि साग्रिद नोंथांमोननि दोलो गणतन्त्र देशआवहाय बिसायख'थिया मोनसे गिदिर माबा सरकार सालायनायनि मोनसे बिसायख'थि आरो सायख'लायनाय आरो बेयाव डेम'क्रेसियाव जिहेतु माल्टि पार्टि सिस्टेम होननाय बुस्थुआ सोलियो राजखान्थि बेयाव गोबां राजखान्थि हान्जा थायो आरो गासिबो राजखान्थि हान्जाया जिहेतु सरकारनि पावाराव थानो थाखाय खामानि मावो आरो बे हिसाबै दिनै गासैबो हान्जायानो बा गासैबो पलिटिकेल पार्टियानो गावबा गावनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे हिसाबै जोंनाथ' दिनैनि दिनाव जोङो मोनसे सरकार दंखायो प्रमद बर'नि दैदेननायाव आरो बे हिसाबै जोङो नैथि खेबनि थाखाय प्रमद बर'नि सरकार लाबोनो थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बे खामानिया जोंना प्रस्तुतिया जाजोब्बाय आरो बेखौ सान हर जों मावगासिनो दङ बे हिसाबै जोङो बे बिसायख'थिया जेब्लानो जागोन अब्लानो जोङो बिसायख'थियाव माने बादायनो थाखाय जोंहा रेडि जानानै दङ बे समावहाय नोंथांमोननि जितु दोलो बे दोलोआवहाय माखासे उइंसफोरखौ नुनाय जादों आरो फारसेथिं ग्रासरुट लेभेलाव जितु बोर्ड कमिटि दङ प्रेसिडेन्सि लेभेल दङ प्राइमारि कमिटि लेभेलावहाय खामानि मावदों माखासे बिथांमोननि जितु स्टेडि बा फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोनखौ माबायदि नोंथाङा इलेक्सननि थाखाय साखाफारा जानो थाखाय खावलायहरगोन बेखौ आं मिथिनो लुबैदों आरो दा थांनाय 2020 मायथाइयाव जे प्रथम इउपिपिएलनि बे सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तिनि उनाव जे मोनसे बिसायख'थि जादों बेहाय जोंनि थाखाय प्रमद बर'नि थाखाय जे खोब गोदान जादोंमोन आरो बे समाव जोंनि जितु दोलोनि जिखिनि अन्तगाथुनि बेखौ जोङो मोजाङै खालामनो हानाय जायाखैमोन नाथाय प्रमद बर'नि जि मोनसे मैखोम मोनसे नाजानायाव थांनाय बाराव जों जेसेबां आसा खालामदों बेसेबां देरहानो हायाखैब्लाबो जोङो प्रमद बर'नि मोनसे गोरों राजखान्थि गियान गोनां हिसाबै जों सरकाराव फैनो हादों आरो बे सरकाराव फैनायनि उनाव प्रमद बर'नि जि साननाय हनाय जिखिनि मावनाय बेयो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गनायथाव आरो गोजोनथाव खामानि जानायखाय एबाराव जोङो सानदों गोरलैयैनो एबारनि बिसायख'थियाव देरहानो हागोन लोगोसे इउपिपिएलनि जिखिनि माने थामोनथा एक्जिस्टिं बेखौ जोबोद मजबुत खालामनो हादों एबाराव खारन
आं थांनाय बाराव 2020नि बे बिसायख'थियाव आंनो गावनो जिल्लानि दैदेनगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन जों लामसामै खामानि मावनाय जादों नाथाय एबाराव जोङो बुथ लेभेलनिफ्राय बा भटार रायजोनिफ्राय भटार सिमालागिनिफ्राय जों कमिटि बानायना लादों दिनै जोंनि प्रतिटु बुथ सेन्टाराव जोंहा भट कमिटि दङ दिनैनि जुगाव जों दिनै बुंनाय जों गोदो सानोमोन एक्जेक्ट पला माखौ बुङो एक्जेक्ट पलखौ जों हमदांनो हायामोन नाथाय एबाराव जोङो जितु बुथ कमिटि जोंनि आखायाव दङ बे बुथ कमिटिनिफ्राय जों मिथियो जोङो कारन बुथ कमिटिनि खामानिखौ ओरैबायदि खामानि मावदों जों फेमिलि एडप्शन खालामदों फार्स्ट फेज सेकेन्ड फेज खामानि मावबाय जों दिनैनि दिनाव जों दानो बुंनो हायो जों खै हाजार भट मोनगोन बेसिमहालागै खामानि मावनानै जोंहा दङ दायो आरो बे माने आंनि साननाय आंनि फोथायनाय आंनि बे गोलाव माने समाजनि खामानि मावनानै फैनायनिफ्राय बे बयनिख्रुइ साबसिनखौ प्रमद बर' बिथाङा एबाराव नैबे इउपिपिएल बानायदों कारन जोङो बोरैहाय रायजोजों गोरोबनानै थानो हागोन बिनि खामानिखौ बिथाङा मावजोबना दोनदों मा नोंथाङा सानदों नामा दायो जेनेबा इउपिपिएलआ बिराद स्ट्रं जानानै बा बिराद गोहोगोरा जानानै खामानि मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय जितु बिसायख'थि बेयावहाय गोरलैयैनो देरहालांगोन होनना सानदों नामा नोंथां बे खोथायाथ' नंगौ जोङो गोरलैयैनो माने ओरैबायदि राफोद दिनैनि दिनाव इउपिपिएलआ जों जेरैबायदि मोनसे दलनि शक्तिया जेरै जानांगौ बे शक्तिखौ दिनै प्रमद बर'आ खालामगासिनो दङ आरो बिथाङा जिखिनि सिन्ता धाराजों खामानि मावो जों मावनानै जोबोद गोजोनो कारन बिथांनि मावनाया मोनफ्रोमबो खामानिया बिराद गोनां आरो मोनसे दल बा मोनसे आफादा जेरैबायदि शक्तिशालि जानांगौ बेखिनि खामानिखौ बिथाङा मावजोबो दिनै जोंनि साफा साफा बुथ कमिटिनि मावथिफोरा बिथांमोनानो गावबा गावनो फेमिलि एडप्शन खालामदों दिनै सानै न'खरनै फेमिलि एडप्शन खालामदों आरो बे फेमिलि एडप्शननि गेजेरजोंनो जों मिथियो जे जोंनि दिनैनि दिनाव जों माने रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनो हादों आरो रायजो राजाफ्रा जोंजों दङ आरो बेखायनो जोङो बे इलेक्शनाव जों गोरलै देरहानायखौ जों बिराद मोनसे साननाय दङ आरो थांनाय बाराव जिहेतु गोदान जादों नोंथांमोननि जितु दोलो हिसाबै गोबां दोलोनि जितु राफोद खालामनाय बेयावहाय गोबां थालांदों थेवबो प्रमद बर'नि आरो बिटिआर शक्तिखौ लानानै रायजो राजाफोरा सानदोंमोन परिबर्तन खालाम सोलायनाय खालामनांगौ गमामायैनो सोलायदों मारदों आरो सोलायनानै गोबां खामानिखौ मावदों इउपिपिएलआ बे समाव माखासे बुंसोलायदों दिनै परिबर्तन जादों होननानै बुंदों मबेयाव परिबर्तन आरो मबेयाव परिबर्तन जायासै माबा बुंगोन नामा बेयावहाय माने प्रमद बर'नि जि मोनसे परिबर्तन सोदोब जों स्ल'गानदों खामानि मावदों बेखौ जायफोरा साननो हाया एबा जायफोरा बिरोधि बिथांमोना सासे मानसिया माने गस्ला खुनानै गोदान गस्ला गाननाय बायदि सानना लायो नाथाय परिबर्तन सोदोबा बेखौ फोरमायाखै जे जोंनि समाज जौगानायनि समाजारि बिथिंनि सायाव जिखिनि खामानि मावदों बेसो परिबर्तन दिनै बेखिनि खामानिखौ प्रमद बर'आ मावनो थाखाय सक्षम जादों कारन दिनै जोङो गोलाव सम जोंनि बे जायगायाव बोथिसे ओंखाम सान्थि मोनजायाखैमोन हरसे जों मोजाङै उन्दुनो मोनाखैमोन नाथाय दिनै जोंनि गेजेराव जों जिखिनि दा थांनानै दङ आं बहा दङ बेखौ मिथिया आंबो माने गिनांगौ माबा मोनसे सन्देह बे बुस्थुआ दिनै जोंनि गोसोआव गैया दिनै मिनि खुसियै जोङो जोंनि जायगायाव संख्रिजोंबाबो जादों बानलुजोंबाबो जादों जों सान्ति दङ सान्ति ओरैबायदि सान्ति बेयाव सोर हारसा सोर बर' सोर बांगाल बे बुस्थु माने सिनाय गैया नाथाय दिनैनिफ्राय प्रमद बर' दायित्वभार लानायनि सिगाङावहाय गोजाननिफ्रायनो सानलायनो गोनां जायोमोन सोरबा सासे हारसा फैदों सोरबा सासे बर' फैदों सोरबा सासे बांगाल फैदों बेबायदि गिनाय माने अखान्थि बे दंमोन नाथाय दिनै रावबो गैला दिनै हरनि 12टा 1टासिम जेरावबो बेरायनो हायो जेरावबो थानो हायो नैबेबायदि परिबेसखौनो जों दिनै परिबर्तन होनना बुङो लोगोसे थांनाय हाग्रामानि समाव जिखिनि दुर्नितिमोन बे दुर्नितिया दिनै प्रमद बर'नि दैदेननाय नैबे सरकाराव दुर्निति मुक्त मोनसे सरकार आरो बेनिनो उदाहरना जाबाय दिनै बाराद्राय गोबां बुंनो दरकार गैया कारन थांनाय साननैसो सिगाङाव जि मोनसे ग्रेजुवेट टिचार पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि एपइन्टमेन्ट होबाय बे एपइन्टमेन्ट मोनगिरिफोरा सिगाङावबो सानाखैमोन गावसोरो एपइन्टमेन्ट मोनगोन होननानै माने आसरित मोनसे सोमोनांदों जेरावहाय गावबा गावनि क्वालिटि गावबा गावनि स्मार्टजोंहाय बे साख्रिखौ मोननो हादों बे हिसाबै माने क्वालिटि सायख'नानै दिनै एपइन्टमेन्टखौ होनाय जादों बेयाव माबा मोनसे रां लानानै माबा मोनसे दुर्निति खालामनानै एपइन्टमेन्टखौ रावनोबो होनो हाया आरो बिनि उदाहरनखौ रावबो होनो हाया दिनैनि दिनाव जे बेहाय दुर्निति जादों सोरखौबा माने थाखा लाना होदों होननानै रावबो बुंनो हाया कारन जों नुदों जे बे एपइन्टमेन्टआव न'खरसेयाव 3 गाहाम बिब' बिनानाव मोननो हादों हौवा हिनजाव बिसि फिसाय 1000 जना मोनदों बेबादि अनेक मानसिया मोनदों जाय मानसिया जिबनावहा
माने साख्रि मोनगोन होननानै सानफेराखैमोन गाव क्वालिफाइड जाना थाबाय साख्रिखौ मोना होननानै साननानै दंबाय थायोमोन खिन्थु एबारनि बे मोनसे हाग्रामानि बा सरि माने प्रमद बर' बिथांनि जि मोनसे दुर्नीति मुक्त मोनसे सिलेक्सनावहाय मोननानै जोबोद गोजोनदों आरो बिथांमोननिफ्राय दिनै जों मोनदों बिथांमोननि मेसेजनिफ्राय जे प्रमद बर' आरो बेनिख्रुइ आरो साबसिन मावनो हाथों होननानै जेराव बिथांमोना मोनसे आशीर्बाद होदों थारमाने आरो साबसिन मावनो हाथों होननानै बुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय फिन बिटिआरआव प्रमद बर' सरकार लाबोनायनो नामा थांखिया बे आरो रायजो राजानि थांखि नङा होमबा बेयो दा अब्ला आं बेयावहाय आरो मोनसे गुबुन मोनसे सोंथि नोंथांनि खोथायाव सोंनो नागिरदों दिनै बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव मैखोमै पलिटिकेल पार्टि दङ होनना बुङोब्ला पिपिएफ आरो इपिएफ मोननै दोलोजों अरजाबलायनाया दासिमबो दङ सिगांनिफ्रायनो जागासिनो दङ सिगांनिफ्रायनो अरजाबलायनो हाया बेखौ बे मुं सोंखारिनो फारसेथिंहाय बिजेपि आरो कंग्रेस रिसेन्टलि बिथांमोना बिटिआरआव गोबां आगान होदों बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिटिआरआव गावसोरनि खुंथाय गोहो लाबनो बिथांमोनाबो नारा नाथा नाजादों जानजि खाफ्रादों मा बुंगोन सार बेयाव बेहाय बिपिएफआथ' जेराव 17 बोसोर बा 15 बोसोर सरकार सालायनाय मोनसे अभिज्ञता दङ बे हिसाबै बिपिएफआ सानसेयावनो जोबनाय सानसेयाव जोबनांगौनि मोनसे माबा थाया खारन 15 बोसोर शासन खालामना बिथांमोना रं राइटनि गेजेरजोंबाबो 15 बोसोर शासन खालामबाय नाथाय बिथांमोननि मावनायखौ मोजां मोनैखाय दिनै थांनाय 2020 सनावहाय बिटिआर गासै रायजो राजाफ्रा सोलायनाय लाबोदों आरो बेनो प्रमद बर'खौ लाना फैदों आरो बे हिसाबै दिनै बिपिएफ पलिटिकेल पार्टी हान्जाया नाजानाय थाखागोन सरकारावहा खारन दिनै जों नुदों हाग्रामा दोलो बा हाग्रामाया पावार गोमा जानानै ओरैबायदि मोनसे हालाय हाथाय जानानै दङ बे पावारखौ मोनफिननो थाखाय बहुत नाजानायखौ जों नुनो मोनदों आरो नाजाखागोन बे मानसिनि धोरोमखा आरो बे हिसाबै दिनै नाथाय हाग्रामा जिबायदि नाजादों बे नाजानाया साक्सेस जाया खारन बिथाङा थांनाय 15-17 बोसोराव जिबायदि गाज्रि हाबा मावना गालांबाय बेखौ बिटिआरबासि रायजो राजाफ्रा जिहेतु साखि आरो बेनिखायनो बिथांमोना पुनराय हाग्रामाखौ बजबफिननायनि सिन्ताधाराया गैया आरो बे हिसाबै फैया लोगोसे बिजेपि बा कंग्रेसफोरा बा जोंथ' बुंनांगोन बिजेपिखौ जोङो प्रथमाव जों कंग्रेसखौ बुंग्रोनांगोन दे कंग्रेसखौ जों साबायखर होनांगोन 2003 सनावहाय जि मोनसे बिटिसि सुक्ति जादोंमोन आरो बे सुक्तिनि धर्मखौ लाखिनो थाखाय सक्तिकारिफोरनो बे बिटिसि ओनसोलखौ सालायनो थाखाय 15 बोसोर बेहाय राजखान्थि सिन्ताधारा खालामनाय जायाखैमोन कंग्रेसआ आरो बे हिसाबै हाग्रामाया 15 बोसोर बिना कंग्रेस गैयालासिनो बेयावहा बिटिसिआव सासन खालामनो हादोंमोन नाथाय बिजेपिआ मा थांखिदों मा सिन्ताधाराजों खालामनाय जादों आं बेखौ हमनो हायाखै बा जों हमनो हाया बिथांमोना 2020 सननि सुक्तिनि अखानायैनिफ्रायनो बिटिआर माने दखल खालामनो थाखाय सिन्ताधारा खालामबाय थादों आरो बे मोजां लक्षण नङा माने बिथांमोननि सिन्ताधाराया जोंनि ओनसोलाव शान्ति लाबोनाय नङा बिथांमोना जोंनि ओनसोलाव खौसेथिखौ लाबोनायनि सिन्ता नङा बिथांमोना मात्र खुंथाय पावारखौ लानो थाखाय बेखौल' सिन्ता खालामनायखौ जों नुनाय मोनदों आरो बे आरो जोंनि थाखाय मोजां नङा खारन बिथांमोना बिटिसि दखल खालामगोन होनना बुंनायनि मिनिङा जाहैबाय बिथांमोना बिटिसिआव शान्ति लाबोआ आरो दिनैनियाव शान्तिखौ लाबोदों ना प्रमद बर'आ बिराद खस्थ'नि गेजेरजों लाबोनो हादों आरो बेखौनो बिथांमोना सिफायफिननो थाखाय नाजाबाय थादों खारन साननैसो सिगाङाव चिफ मिनिस्टारा गावनो बुंदों बिटिआरआवहाय बिथांमोना इलेक्सन गेलेगोन रावजोंबो बादाया होनना बुंदों बेथ' बिटिसि बाखि रायजो राजाफोरखौ मोनसे मूर्ख बायदि साजायनाय जादों इलेक्सनाव बादायोब्ला बे मानि प्रतिजुगिता नङा बेलाय प्रतिजुगिता नङालासिनो मा इलेक्सन गेलेनाय बेलाय डेमक्रेसियाव सिस्टेमानो बुङो माने बादायनाय आरो बे बादायनायखौनो नङा होननानै बुंदों बे बुंनायजों बिथाङा गावसोरनि दायखौ लानो बादों खारन बदनामा दङ दिनै कंग्रेसआ 17 बोसोर जुदि आन्दोलनकारि सुक्तिकारिफोरनो होनो हादोंबा बिजेपिआ मानो होनो हादिया प्रमद बर'नो गबिन्द बसुमतारिनो सालायनो थाखाय बे हिसाबै बिथांमोना बे दायनिफ्राय बारग'नो थाखाय आচ্ছা बेखिनियाव मोनसे खोथाखौ सोंनो आं जेनेबा बिजेपिनि जिथु खुगा बे खुगाया मोननै जादों 40 समस्तियावबो बिथांमोना बिजाथि होनानै गेलेहोगोन आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां गिबि मन्त्रि असमनि बिथाङा बुंदों 26 सिट होनानैसो बिटिसिआव गेलेहोगोन जेराव बिथांमोना देरहायो बेखौ बुंदों नाथायबा बहाय मोनसे खोथा ओंखारो जे बिथांमोननि लक्ष्यआ गावसोरनि दोलोखौ होबथाना लाखिनाय हयथ' बे मोनसे जानो हागौ नामा बिथांमोननि जिथु टारगेट बै टारगेटआ बै एसेम्बलि इलेक्सनखौ लानानै बेखिनि नाटकखौ खालामदों नामा जेनेबा गावसोरनि दोलोनि मानसिफोरखौ बिटिसिआव टिकेट होगोन होननानै लाखिफ्लानानै
बै बे जितु माबा बिटिसि एसेम्बलि इलेक्सन बेयावनि माबा मोनसे षड़यन्त्र बिथांमोना रनसायदों नामा? बे बिथांमोना बे 26 टारगेट खालामनानै गेलेदोंना गेलेगोन बेखौ बुंनो हाया। बिथांमोननि दिनैनि एक्टिभिटिसखौ नायोब्ला एबारनि काउन्सिल इलेक्सनाव बिथांमोना बादायगोन। खारन बिथांमोननि गेजेराव मोननै खोथा सोलिबाय थादों। दिल्ली सयकिया बुङो 40टाव गेलेगोन, चिफ मिनिस्टारा बुङो 26टा 30टाव गेलेगोन। बिथांमोननि गेजेरावनो माने खौसेथि बा गोरोबलायनाय गैया। जेखिजाया टारगेटआ बिसिना जाहैबाय बिटिसिआव बा बिटिसिखौ दखल खालामनाय, बे बिथांमोननि टारगेट। आरो माने समायाव बिथांमोना 26खौ लानानै इलेक्सन माने टारगेट लाना खामानि मावदों, बे थाखागोन। खारन टारगेटआ मेन टारगेटआ बिथांमोना जाहैबाय एसेम्बलि दिसपुट दखल खालामनाय। आरो दिसपुट दखल खालामनो थाखाय बिथांमोना जिखिनि खामानि मावदों बे दिसपुट टारगेटआ। बेजों लोगोसे जोंनि गाहाय लेभेलनि दैदेनगिरिफोरखौ बे खामानि मावनो थाखाय बिटिसिखौबो बिथांमोना टारगेट लादों। खारन बिटिसिखौ टारगेट लानायनि कारना बेनो जे जेरावहा दा नैबे खैदिनमान माबाया चिफ मिनिस्टार गावनो होनदों जे जोङो मा होनना बुङो बिटिसिआव 70% बर'नि निरापत्तानि थाखायसो इलेक्सनाव बाहागो लागोन होननानै जि मोनसे कमुनेल मोनसे भाषा बुंदों। अब्ला प्रमोद बर'आ बे जितु 75% बा 70% निरापत्ता होनो हायाखै नामा? दा बे खोथायाथ' जाहैबाय सासे चिफ मिनिस्टारनि खुगानिफ्राय केवल बिटिसिनि मोनबा समस्तिनि बर'नि निरापत्तानि खोथा बुंनायानोथ' जोंनि थाखाय साननो गोनां। खारन बिथाङा आसामनि 32टा जिल्लानिनो सासे मुख्यमन्त्रि। 32टा जिल्लानि बर'नि खोथाखौसो बुंनांगौमोन बेहाय। अब्ला जों सोंना लागोन खरसाखै 32टा बर'नि खोथाखौ बे सिन्था खालामनानै। नाथाय केवल मोनबा समस्ति बा मोनबा जिल्ला बिटिसिनि मोनबा जिल्लानिल' 70% बर'नि निरापत्तानि खोथाखौ बुंनायाव जोंहा मोनसे साननो गोनां बेनो जे बिटिसिआबो भारतीय संबिधाननि सिङाव थानाय, आसामाबो भारतीय संबिधाननि सिङाव थानाय, आसामनि मुख्यमन्त्रियाबो भारतनि माने संबिधाननि सिङाव थानाय। बे हिसाबै मा हिसाबै बिथाङा बिटिआरनि बर'नि निरापत्तानि खोथाखौल' बुंखो? जों बेयावनो साननो गोनां जादों। बेनिफ्राय जों बुजिना लादों बिजेपि बा हेमन्त बिश्व शर्माया कमुनेल फिलिंसजों खोथा बुंबाय थादों। आरो बे जोंनि बिटिसि बाखिनि थाखाय मोजां नङा। खारन बिथाङा जितु बुंबाय बर'खौ लानानै मोनसे सेन्टिमेन्ट ड्र खालामनानै जोंनि गेजेराव बर' खालामनो नागिरनायखि बायदि नुनो हादों। आरो बेयो जोंनि सासे मुख्यमन्त्रिनि खुगानिफ्राय बेबायदि बाथ्रा ओंखारनाया मोजां जायाखै। आरो बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंनानै खरसाखौ जोंनि बिटिसिखौ बा आसामखौ मोनसे धंख' खालामनो नागिरनाय बायदि जों हमना लानो हायो आरो। आं नुनो मोनदों बे समावहाय जिहेतु राजखान्थियाव थांलाय फैलाय सोरबा दोलो सोलायनाय बेफोर जागासिनो दङ। थिग बेबायदिनो मैखोमै बिपिएफनि जितु गिदिर गिदिर नेता बिथांमोना इउपिपिएलआव जोगदान जाफैबाय बा इउपिपिएलआव जइन जाफैबाय। गोबाङानो फैबाय। बिसोरनि जितु डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि नेरसोन बिथाङा डिपुटि माने स्पिकारमोन। आरो बेबायदिनो चन्दन सासे मिनिस्टारमोन बिपिएफनि समावहाय। दा बिथांमोना फैबाय इउपिपिएलखौ मोजां मोननानै बा प्रमोद बर'नि सरकारखौ मोजां मोननानै। नाथाय जों बुंगोन जे जिहेतु बिटिसिआ जों बर' जितु मेजरिटि, बे बर' मेजरिटि जोङो दाजानाय मोनसे बे बिटिआरआ। बेनिखायनो बर'नि आखायावनो थायो होननानै माखासेया खिन्थु भुल बुजिदों आरोखि, नङा होमबा? दा बे गोहोखौ लाफिननायावहाय बिथांमोना माबायदि लामा लागोन? जायफोरा बिपिएफ बेवहाय बुंदों जे बिश्वजित दैमारिया बिपिएफनि सासे मा होनो सिआइडि होननानै बुंदों रिसेन्टलि हाग्रामा महिलारिया। बे थारैनो बिश्वजित दैमारिया जुदि बिजेपिनि माखासे खोथाफोरखौ सावरायनाय सिङाव सावरायनायखौ जुदि बिपिएफनो हरोब्ला थारैनो बिथांनो बिपिएफनि जितु दोहौ बे दोहौआ दंबावो नामा? बे हाग्रामानि बे जकार लेंगुवेज बेयो बे बिश्वजितखौ सिआइडि हरदों मादों होननाय खोथाया। खिन्थु घटनाया जाहैबाय हाग्रामानि न'खरा हाग्रा दुंबाय, हाग्रामानि अबस्थाया मोजां नङा। बेनिखायनो जायफोर माने हाग्रामानि दैदेनगिरिफोरा मोजां गावबा गावनि मोजां सिन्ताधाराजों मोजां पार्टियावहा सोलायलांदों। गतिके बेखौ बियो मोनसे जकार टाइपआव खोथा बुंनानै गावखौनो माबानो नागिरदों। खिन्थु बे नङा। बिश्वजित दैमारिया गावहा निजा मोनसे सात्र दङ। आरो बे सात्रखौ नाहरनानै
जों खोनाबाय थादों नुबाय थादों बिनि एक्टिभिटिसफोरखौ नायदों बिथाङा बिटिआरनि चिफ जानो थाखाय खोब माने हांखुर जादों बेखौ जों नुदों लोगोसे बे हिसाबै बिथाङा खामानि मावबाय थादों बे जोंनि थाखाय बारा मोजां नङा नंनाया खिन्थु आरो माखासे दैदेनगिरिफोरा जेरै खाम्फामोन सननमोन बायदि हितेशमोन बायदि नेरसोनमोन बायदि बिथांमोना जे इउपिपिएल आव हाबदों बेनि थाखाय जों धन्यबाद होनांगोन खारन बिथांमोना साफा साफा आन्दलनकारि नेतामोन आन्दलनजों फैनाय साफा साफा लिडार आरो बिसोरो बिथांमोननि स्पिरिटआ बर' जाति दानाय बा बर' हादोर दानाय माने बर' रायजो राजाखौ बर' ओनसोलखौ दानाय आरो बे हिसाबै बिथांमोना नुदों जोंनि जायगाखौ जुदि मोजां खालामनांगौबा जोंनो खालामना लानांगोन आरो बे सिन्ताधाराजों बिथांमोना दिनै इउपिपिएल आव हाबदों आरो इउपिपिएल आव हाबनानै हाग्रामाबो मेन स्ट्रिम हाग्रामा बिपिएफआबो इउपिपिएलआबो मेन स्ट्रिम मोननै मेन स्ट्रिमनि गेजेराव हाग्रामानि अबस्था दिनै गाज्रि हाग्रामाखौ लानानै दिनै बिटिसि बाखि रायजो राजाफोरा सन्तुष्ट नंला बेनिखायनो बिथांमोना प्रमद बर'नि दैदेननायखौ सन्तुष्ट जानानै मोनसे मोजांखौ नुहुरनानै बेयाव फैदों आरो बे जाबाय जोंनि थाखाय मोजां आरो जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां साफा साफा दैदेनगिरिफोरा इउपिपिएल आव फैनाय माने बर' हारि दानो थाखाय फैनाय आरो बे सिन्ताधाराजोंनो दिनै बिथांमोना जे इउपिपिएल आव फैबाय बेनि थाखाय आंबो बेक्तिगतभाबै धन्यबाद होदों खारन बिथांमोना अल्टारनेटिभ बिजेपि दंमोन कंग्रेस दंमोन अनेक दल दंमोन बेयाव मानो थाङाखिसै थाङिनि कारना जाबाय बिथांमोनाबो मोनसे स्पिरिट दङ ओनसोलखौ लानानै जातिखौ लानानै बेनिखायनो दिनै नुहुरदों इउपिपिएल जों बिपिएफ आव थानानै मावनो हायि जिखिनि मोजां खामानिखौ दिनै इउपिपिएल आव बिथांमोना मावनो थाखाय फैदों आरो बे मोनसे लक्षण जोंनि थाखाय आरो बिथांमोना जायफोरा दिनै इउपिपिएल आव हाबफैदों बिथांमोना साफा साफा मोनसे बर' जातिवादी सिन्ताधारा गोनां बर'नि स्पिरिट गोनां मानसि होननानै जोङो सिनायनो हानांगोन आरो नोंथाङाबो सानसे समनि सासे आन्दलनकारिमोन आरो थिग बेबायदिनो जितु पलिटिकेल बा राजखान्थि बेलायाव नोंथाङाबो गोबां गोग्गोम खामानि मावबोदों आरो बेबायदिनो 2020 मायथाइनि जितु बिटिआर सुक्ति बेनिफ्रायनो नोंथाङा बिबानखौ लानानै इउपिपिएल आव खामानि इउपिपिएलनि नोजोर फंनैसो खोथाखौ नोंथाङा आंनो फिनखौ होदों मानि थाखाय इउपिपिएलखौ रायजो राजाफोरा मोजां मोननानै प्रमद बर' सरकारखौ बिथांमोना मोजां मोननानै बिथांमोना सापर्ट होदों बा सरजाबना थादों आरो जोंनि ओनसोलाथ' जिहेतु बिखेकके जों बर'फोरा बर' रायजो राजाफोरा जोङो मोनसे गोलाव मोनसे जोंनि आन्दलन खालामनाय मोनसे माबा दङ थांखि दङ आरो बे आन्दलनजों बर' हारि दानायनि जि मोनसे आन्दलन बेखौ लानानैनो जिहेतु गोलाव सम आन्दलन खालामबोबाय दा बेहाय बेखौ लानानै 2003 सनाव जि मोनसे सुक्ति जाबाय मोनसे बिपिएफ माबा हाग्रामानोमोन बे पार्टिया बे पार्टिखौ दादोंमोन नाथाय बे पार्टिनि थ्रुयै बा बिपिएफनि थ्रुयै हाग्रामानि नेतृत्वआव बेखिनि थांखिया पुरन जायाखिसै आरो बे हिसाबै गोदानै मोनसे जितु बिटिआर सुक्ति जाबाय आबसु एनडिएफबि जहै एनडिएफबिनि गोलाव समनि अस्त्र जितु मोनसे माबानाय सोमावसारनाय बेखौ फोजोबनानै जे मोनसे बिटिआर सुक्ति खालामबाय आरो बे सुक्तिनि दारा रायजो राजाफोरनो जा आसा खालामदों जे मोनसे थांखिजों आन्दलन खालामदोंमोन बे थांखिया निश्चय जाफुंगोन आरो बेखौ लानानैनो बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलखौ लानानै गासै बर' रायजो राजाफ्रा मेक्सिमाम दिनैनि दिनाव जों बुंनांगोन 70-80 बर' रायजो राजाफ्रा जायफोरा बर' जातिखौ मोजां मोनो बर' हारिखौ मोजां मोनो बेबायदि बेक्तिया दिनै इउपिपिएल आव दङ आरो बे मोनसेल' आसा जोंनि ओनसोल जोंनि जायगा जोंनि जातिखौ माने फोजौलांनो थाखाय खामानि मावनो थाखाय बेनिखायनो गासिबो इउपिपिएल आव दङ आरो खिन्थु नैबे सारि बोसोराव प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गोबां बर'फोरानो दिनै इउपिपिएलनि प्रति फैदों आरो नन बड' मानसिफोरा खारन जोंनि बे ओनसोलाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठीखौ लानानै गिदिर मोनसे थांखिजों प्रमद बर'आ सरकार सालायबाय थादों बेखौ नुनानै गासैबो हारि माहारियानो दिनै प्रमद बर'नि प्रति मोनसे मा होनना बुङो बेखौ आकर्षण जानानै बिथांमोना गासिबो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल आव हाबगासिनो दं दिनै हाजार हाजार इउपिपिएल आव हाबदों बे हिसाबै जों सानदों दे मोजां फैगोन दिना जोंनि थाखाय मोजां बे ओनसोलनि थाखाय आरो बे मोजां दिनखौ लाबोनो हागोन एकमात्र प्रमद बर' थांनाय 17 बोसोर आरो नैबे 4 बोसोर बिपिएफ आरो इउपिपिएल सरकार बिनि मावनायनि सायाव फारागथि जेरैहाय माखासे बिथांखि लन्च खालामनानै गोबां बिथांखिखौ रायजोफोरनि गेजेराव लानो हादों प्रमद बर' सरकारा बिपिएफ सरकाराव बेखिनिया दङना गैयामोन निश्चय आंनियावबो गोसो गैया बेबायदि लन्च खालामनानै माबा मोनसे लन्च खालामनानै बिथाङा रायजोफोरनि खाथियाव थांनाय हाग्रामा महिलारिनि जितु नायगिरि बिथांमोना जाहाथे आंनि सोंनायखौ गाज्रि मोनो बेखौ आं बुंखादों सरकार दानायनि बेलायावहाय जों सानफ्रोमबो सैथो खौरां
फोसावलांगोन आरो बेबायदिनो सैथो खोथाखौ जों बुंगोन जिहेतु प्रमद बर'आ दिनै नैबे समावहाय माखासे अनसाय बिथांखि लानानै गोबां बिथांखि मिशन एन्ड भिजन डकुमेन्टस लानानै बिथाङा मावनो ओंखारबोदों दा बियो बेसेबां सैथो बेसेबां देरहागोन नोंथांमोना माने प्रमद बर'आ जिखिनि खामानि मावदों दायो खोब सिस्टेमेटिक थांनाय बे 75 78 बे सम माने भारत स्वाधीन जानायनि बे समनि गेजेरावहाय कुनु सरकार कुनु पार्टिया बेबादि सिस्टेमजों खारनो हायाखैमोन बे हिसाबै कुनु मोनसे जोंनि गेजेराव जौगानाय फैयाखैमोन जोंनि गेजेराव कुनु खौसेथि गैयामोन नाथाय थांनाय बे 2003 सननिफ्राय जि मोनसे बिपिएफ सरकार बा हाग्रामाखौ होदों दायित्व होनाय जादोंमोन खिन्थु हाग्रामानि सरकारनि सिस्टेमा जाहैबाय सारायाव एवनाय बेदरखौ सारायावनो जानाय बेखौ मोनसे मोजाङै रानना जानाय सिस्टेमा बिनियाव गैयामोन आरो बेनिखायनो रायजो राजाफोरा बिथांमोननि फारसे मुगैनाय फैदों दुर्नितिया बारा जादों बे जायगायाव खिन्थु दिनैनि दिनाव प्रमद बर'नि बे सरकार सालायनायाव मोनसे सिस्टेमेटिक समाज मोनसेया हारि मोनसेया राव जौगानाय समाज जौगानायनि खामानि दामानि मावनायनि थाखाय मा सिस्टेमजों मावनांगौ बेखौ दिनै प्रमद बर'आ मावगासिनो दङ दिन्थिगासिनो दङ बे हिसाबै डिफारेन्सआ बेनो हाग्रामानिया सारायाव जानाय खिन्थु प्रमद बर'नि जाबाय सिस्टेमाव खामानि मावनाय आरो जाय सिस्टेमा पार्मानेन्ट मोनसे समाज मोनसे हारि जौगानायनि खामानि मावो दिनै बे खामानिखौनो दिनै प्रमद बर'आ मावबाय थादों डिफारेन्सआ बेनो जों बारा सम गैला उनाव फैबावगोन नोंथांनि खाथियावहाय गोबां खोथा सावरायनो दङ आरो बे समावहाय आं जोबनायावहाय फैबाय थादों बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव नोंथांनिफ्राय रायजो राजाखौ माबायदि साग्रिद खालामगोन आरो बिटिसि बिसायख'थियाव देरहानो थाखाय नोंथांमोननि जिथु कनस्पिरेसि जिथु स्ट्रेटेजि बेफोरनि सायावहाय फंनैसोनि गेजेराव आंनो फिननायखौ होयोब्ला मोजां आंथ' खावलायगोन जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ हसाके जोंनो जुदि समाज जौगानाय हारि जौगानाय ओनसोल जौगानायनि जुदि खामानि मावनांगौबा प्रमद बर'खौ नैथि खेबनि थाखाय सरकाराव लाबोफिननांगोन आरो जुदि बिथांखौ नैथि खेबनि थाखाय सरकार लाबोफिननो जुदि हायोब्ला जोंनि ओनसोलाव निश्चय सोलायनाय फैगोन नाथाय जोंनि गेजेराव मोनसे भुल धारना दङ जायफोरा माने राजनितिक भाबै नंनाय नङि खोथा बुंनानै जोंनि गेजेराव गावखौनो मोनसे मा होनना बुङो गाज्रि मोनसे माबा खोन्थानाय दिनै जों मोनसे बुस्थु नुबाय थादों बे खैदिनमानाव जोंनि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारिया प्रमद बर'आ गोबां थाखा फैसा बाहायनो हायाखै कुनु सिस्टेम गैया होननानै बिथाङा बुंबाय थादों थाखा फैसा बाहायनो हायाखै डेभेलपमेन्टनि जिथु फान्डफोरा रिटार्न जाबाय थादों दा बेबादि बाथ्रा बुंनायाव जोंहा मोनसे साननाय फैदों आरो जों जिहेतु लेखा गोरों हिसाबै जों मिथिगौ सासे आसाम एसेम्ब्लिनि स्पिकारा मा पजिशनाव थानांगौ बबे बाथ्राखौ बुंनांगौ दा बे बाथ्राखौ बिथाङा सिनफायनानै बाथ्रा बुंनाय जादों आरो बेनिफ्राय जों मिथिदों जे आसामनि जिथु मुख्यमन्त्रि बा आसामनि सरकार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सासे मा होनना बुङो बेखौ बारा रोंजोबि राजोबि मानसिखौ लानानै सरकार सालायदों नामा होनना जों साननो गोनां जादों खारन बिथाङा सासे स्पिकारनि माबा मा होनना बुङो एसेम्ब्लिनि माने बुंथिगिरि बिथाङानो आसाम जौगानायनि आसामनि हारि माहारिनि आसाम ओनसोल जौगानायनि मोनसे आयेन कानुन बानायग्रानि बे बिगोमा बिथांनि गासैबो माबायानो बिनियाव दङ आरो बिथां बायदि मानसिया इलेक्शन केम्पिं टाइमाव प्रमद बर'आ जेबो सिस्टेम रोङाखै जेबो थाखा फैसा बाहायनो रोङाखै होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफैनाया जोंनि थाखाय जोबोद मोनसे लाजिथाव दुखुनांथाव नाथाय बे बाथ्राखौ बुंनायनि एकमात्र कारनखौ जों मिथिनो मोनदों बिथाङालायनो बिटिआरनि चिफ जानो थाखाय माने हांखुर जादों माने इलेक्शन गेलेगोन आरो बिनि थाखायनो बिथाङा प्रमद बर'खौ दिनै रायजो राजानि गेजेराव मोनसे गाज्रि मोनसे माबाखौ होनानै जाहाथे दिन्थिनो थाखाय नाजानाय जादों अब्ला नोंथांमोननि नोजोराव दिनै दानिफ्रायनो बिश्वजित दैमारिया माने इलेक्शन केम्पिं खालामबाय नामा बिथांनि जिखिनि एक्टिभिटिस बिथांनि जिखिनि बुंनाय बेयो इलेक्शन केम्पिं इलेक्शन केम्पिंखौनो होननानै जों जिथु हमना लादों खारन बिथाङा जिबायदि बाथ्राखौ जि जायगायाव बुंनाङामोन बे बाथ्राखौ बिथाङा बेयाव बुंनाय जादों आरो बेनिफ्राय जों मिथिदों बिथाङा इलेक्शन केम्पिं आरो बे बाथ्राखौ बुंनायनि एकमात्र कारना जाबाय दिनैनि दिनाव प्रमद बर'खौ नाख्लायनानै सोरबाया चिफ जानो हागोना सहज नङा खारन 35 लक्ष जनसाधारणा दिनै लुगैदों प्रमद बर'आ नैथि खेबनि चिफ जानांगौ आरो बेखौनो टारगेट खालामनानै बिथाङा दिनै प्रमद बर'नि एगेन्स्टआव बेखिनि बाथ्राखौ बुंदों आच्छा नायगिरि नोंथांमोन आं गोबां सावरायबाय खम समनि गेजेरजोंब्लाबो आरो बिथांनि खाथियाव जों फैबावगोन जियानो जा जिहेतु बिटिसिनि जि इलेक्शन बा बिसायख'थि बे फैगासिनो दङ बिथांमोना खावलायदों
प्रमद बर' सरकारानो फिन आरोबाव 5 बोसोरनि थाखाय सरकाराव फैफिननायखौ रोखा होनानै बिथांमोना बेयो समाजो दिन्थिसिगोन बेखौबो आरो फारसेथिंहाय जिथुनिखि बिथांमोननि गेजेराव दान्थे बिदान्थे जागासिनो बिश्वजित दैमारिनि खोथाखौ बुंबाय हिमन्त बिश्व शर्मानि खोथाखौ बुंबाय दिलीप सैकानि खोथाखौ बुंबाय आरो फारसेथिंहाय हाग्रामानि खुंथायनि गोहोआव माबायदि दुर्नीति जादोंमोन जाख्ल'नाय जादों बिनि खोथाखौ बुंबाय दा बेखौ रायजो राजाफोरा बिजिरनायनि लामायाव दासिमबो दङ आरो रायजो राजाफोरा बेखौ बिजिरनानै गावनि लामाजों बिथांमोना थांगासिनो दङ जोंबो बुंगोन जों निउस 24 बड'लेण्डनिफ्राय जानानै आं बेखौनो खावलायगोन रायजो राजाफ्रा जाहाथे सानफ्रोमबो गावनि बिबेकजों जाहाथे बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै फैगोन बिसायख'थियाव नों सोरनो होयो बेखौ गोसोआव लानानै आवगायलांदों सोर सैथो सोर असैथो बे राजखान्थि हान्जाखौ नोंथांमोना सायख'नानै लादों दा निउस 24 बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि जानानै आं कनक चन्द्र बर' गोजोन्थों।